गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा स्टेरिं कमिटिनि मानगोनां चेयारमेन दङ हरि कृष्ण मुसाहारि सार लोगोसे आंजों दंफायो बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट राजु इस्लारि बिथां लोगोसे जोंहा दंफायो जुमदार ब्लकनि आईसी जेनेरेल सेक्रेटारि सबिराम नार्जारि बिथां बे समावहाय नोंथाङा जे सोंदों जे नैबे स्टेरिं कमिटि बेखेवनायनि उद्देश्यआ मा जों बयबो मिथिगौ स्टेरिं कमिटिखौ मानो अपेनिं खालामनाय जायो आरो मानो गोनांथि दङ बेनो जाहैबाय फैबाय थानाय जोंहा एप्रिल दाननि 9 तारिखआव जोंहा एसेम्बलि इलेक्शन जानो थांगासिनो दङ थिग बेबायदिनो मैयाहाय जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै स्टेरिं कमिटिया अपेनिं जाबाय बिनि उनाव दिनै जुमदार कमिटि हिसाबै एनडिए हिसाबै दिनै जोङो नैबे जुमदार समष्टिनि सिङाव थानाय नोङो खासियाबारि नैबे बिपिएफ अफिसनि लांगोनायावनो जोङो बे स्टेरिं कमिटिखौ दिनै अपेनिं खालामनाय जादों जों बयबो मिथिगौ बिथाङा सिगांनिफ्रायनो जाथि हारि आरो बिटिसिनि थाखाय गोबां हाबा मावबोदों बिथाङा एक्स इएमबो दा गतिके बिथांखौ बयबो सिनाया नङा बयबो सिनायखागौ आरो हानायखिनि बै समावबो इएम थानायाव गोबांखिनि खामानि मावदों दा बेनिखायनो एलएसि हिसाबै मथेते बेवहाय जोङो फेक्टरखौ जोङो सानाखै नाथाय जिखुनु पार्टिजों जुद्धआ जाखायो नङा होमबा दा बेनिखायनो जेरैबायदि जोङो नुदों बेवहाय बिपिएफ बा एनडिए हिसाबै देरहानाया 100% आरो बिथांखौ बयबो सिनायो आरो गासिबो जनगोष्ठी बा गासिबो जाथियानो दिनै बिथांखौ सिनाय हिसाबै नाजावनानैबो लादों आरो सिगांबो नाजावबोदों दाबो नाजावगोन आरो जिहेतु बेखौ जुदि नायोब्ला आङो सासे बारग'लांनाय बिटिसि इलेक्शनाव गेलेनानै एमसिएलए हिसाबै देरहानानै दिनै जों सरकाराव दङ लोगोसे सराइबिलनि इएम मृत्युन्जय नार्जारि बिथाङाबो सराइबिलनि इएम आरो बे गसाइगाव विधानसभा एगावनो बिथांनिबो गोग्लैजोबो आरो जुमदाराबो गोग्लैजोबो गतिके दिनै जों सानै दङ दा बेनिखायनो जोंनो जेखिनि भट होदों साफ्रोमबो रायजो राजाफोराथ' जोंजों दङ लोगोसे एनडिए हिसाबैबो जिखिनि भट जोंहा मोनदोंमोन बेबो जोंनावहाय फैफासिगोन एड जाफासिगोन गतिके बेखौ लानानै दिनैहाय जोङो एनडिए हिसाबै सभाराम बसुमतारी सारा देरहागोन बियो 100% बो खुनु डाउट गैया जोंहा बिटिसि हिसाबैनो अलरेडि 28 जन लाना जों सरकार जोङो दागासिनो दंखायो बा सालायगासिनो दंखायो नङा होमबा आरो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गोबां भिजनफोर लानानै बारग'लांनाय इलेक्शनावबो गोबां कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ मावबोगासिनो दंखायो आरो मावलांगोन लोगोसे एसे सिगां जे मा होनना बुङो बेखौ जोंनि मानगोनां जोंना नरेन्द्र मदि पिएम सारा गुवाहाटीनिफ्रायनो बिथाङा मा होनना बुङो बेखौहाय पार्सनेलि बियो मिथिहरदों गोबां माखासे डेभेलपमेन्टनि खोथाफोरखौहाय जेरै जोंनि बे गसाइगाव एलआईसी हिसाबै सबसे मोनसे जोंहा रंजाथाव बाथ्राया बेनो जोङो बेखौहाय संकस ब्रिज होनगोन ना जुमदार आंथ' जुमदार ब्रिज होनगोन जिहेतु बेंगल टु नोङो आसाम मोनसे गिदिर मोनसे ब्रिज जोङो मोननो थांगासिनो दङ बेखौ जोङो जुमदार ब्रिज होननानैबो जोङो उनावहाय निस्सय दोनोब्ला मोजां जागोन होनना सानगोन बेजों लोगोसे जोंहा बहुतखिनि माखासे मा होनो रेलवे माखासे सार्भिसिं खारखाना जोंहा पर्बतझरावबो मोननो थांदों बेबायदि जोंहा माखासे महायबा ब्रिज चिरांना महायबाबो ब्रिज दङ बेबायदि गोबां आसनिफोराथ' दिनैहाय जिनिसा जोंनि सिगाङावहाय अलरेडि मोनगासिनो दंखायो आरो मोनलांगासिनो दं आरो मावलांगोन खिन्थु जोंनिफ्राय बेनो बिटिसि हिसाबै जिखिनि मावनांगौथ' मावनांगौ दिनै बे विधानसभा हिसाबै बियो एनडिए हिसाबै होजों थाहैगोन स्टेट लेभेलाव थाहैगोन बेनिखायनो एमएलए हिसाबै हुखियाबा बे माखासे गावनि डेभेलपमेन्टखौ गाव माखासे पलिसिखौ लानानै बियो मावलांगोन आरो बिटिसि सरकार हिसाबै जिखिनि मावनांगौ बेखौ मावगासिनो दङ रायजोनि थाखाय रायजोजों थाफानानै मावलांगासिनो दं बेनिखायनो केन्डिडेटआ गावहा माखासे पलिसि माखासे भिजन लाना बियो मावलांबाय थागोन रायजोनि थाखाय